आंनाव बे मोनसे कुइसन सिखारदों रन्जन दैमारि सारनि जामिननि गोबां खारगासिनो दं बे रन्जालि दैमारि मेमा होननाय बायदिब्ला टियारनाब्ला सारा दिनैसिमबो दुखुआव गैया माने जोंनि बर'फोरखौ आं जेब्लायबो आङो इउनिटि जानो लुगैदों जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आपडेटआ बेनोसै दाखालि बिटिसि जेनाखि मोनसे एसेम्बलि जादोंमोन 2026 आरो 27 नि मोनसे बाजेट सिजन जानानै थांबाय साननैनि थाखाय दा बेवहाय लानानै गोबां मानसिफोरनि कुइसन गोबां मानसिफ्रा दिनै ससियेल मिडियाआव सोंबाय गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंबाय आरो गोबां मानसिफ्रा गोबां सावरायबाय आरो बाथ्राया जाहैबाय मा डियार नाब्ला सार रन्जन दैमारि सारनि सायाव थांनाय समफोराव इलेक्सननि सिगां बा इलेक्सन देरहानायनि उनावबो बिटिसिनि चिफ हाग्रामा सारा बुंदोंमोन जे आं बख'गोन जेब्लानाखि बिटिसिखौ दानो मोनाखैमोन इलेक्सननि सिगां हाग्रामा सारा होनदोंमोन आं बख'गोन पावाराव फैब्लानो आं बख'गोन रन्जन दैमारिखौथ' आं बख'गोनब्ला आं बख'गोन पावाराव फैब्लानो आं बख'गोन होननानै डियारनाब्ला सारनि सायावहाय हाग्रामा सारा बुंदोंमोन आरो जेब्लानाखि एनडिपिफोरनि मोनसे मिटिं जादोंमोन एसे बावबाय आं बावबो जेनेखि हाग्रामा सारा स्पिच लाखिनायावहाय बिथाङा बुंदोंमोन आं बख'गोन खिन्थु दिन थारिखखौ आं होनो हाया खिन्थु गगोन रोखा बेखौ आं बख'गोन बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट मोन आरो मिडियाफोरनि सोंनायावबो बिथाङा स्पष्ट खालामनानै होदोंमोन दा बे एखे बाथ्राखौनो लानानै दाखालि एसेम्बलियावहाय अपोजिसन पार्टिया कुइसन खालामदोंमोन जे एनडिपिफोरनि केस आरो रन्जन दैमारि सारनि सायावहाय मा राहा लानाय जाखो होननानै सोंनायावहाय हाग्रामा सारनिफ्राय रिजाल्ट ओंखारबाय जे ल' एन्ड अर्डारा जोंनाव गैया बिटिसिआव गैया माने रन्जन दैमारिखौ बख'नो हानाय ल' एन्ड अर्डारा बिटिसिआव गैया येस भेरि गुड थार बाथ्राखौनो हाग्रामा सारा बुंदों दे थार बाथ्राखौ हाग्रामा सारा बुंदोंथ' मानो बुंदों आं बेनि सायावबो एक्सप्लेन खालामगोन थांनाय समाव प्रमद बर'आ जेब्लानाखि इउपिपिएल सरकार जाबाय प्रमद बर'आ चिफ जाबाय बेखौ लानानै माखासे अपोजिसन पार्टिया बा आं बुंनांगोन दा बिपिएफनि माखासे गासैबो बिपिएफआ सोंखारियाखैलै जाय बुजियो जाय मिथियो बिसोर मालाय मिन्थिखागौ सिरि थाखायो मिथिबायना जानला मोनलाबो बुंखाया अपोजिसन पार्टिखौ प्रमद बर'खौ बिराद रायबाय जे बिटिआर सुक्तिनि गय बियो गनांगौमोन फैनांगौमोन हेनथेन जाबोनांगौमोन दासिमबो बख'वाखै मायाखै बिनि गेजेरखौ लानानै गोबां माखासे एनडिपि एक्स एनडिपि ब्रादारफोरनि गेजेरावबो माखासे गावसा गावसि जालायबाय सन्देह जालायबाय नोंगौ नामा हेनथेन गोबांथार बाथ्रा डिसकासन दिनै सोलिलायबाय आरो खिन्थु बै समाव बुंबाय थादों फेरेंगा साराबो बुंबाय थादों सरकाराव थानाय समावनो आरो प्रमद बर' साराबो बुंबाय थादों बिथांमोना जेब्लानाखि जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैगोन अब्ला बिथांमोनानो बुंगोन जे बिसोरखौ सोर बख'दों बिसोरो गावनि खुगाजों बुंनानै लाथों नाथाय जों मानो बुंनो बे बाथ्राखौ बिथांमोना बारे बारे बुंबाय थादों नोंगौ बिटिसि बै समावबो बिटिआर न' दाउ जेनेबा दाबो बिटिआर खिन्थु दा गोबां माखासे पलिटिकेलनि साथ्र सोरबा बिटिसि होनो सोरबा बिटिआर होनो माने बे बिटिसिआवथ' नोङो बिटिआरानो जा बिटिसिआ जाबाय ल' एन्ड अर्डार गैखायाब्रा बे हाइकर्टनि सुप्रिम कर्टनि केसखौहाय नों बे बिटिसिआलाय मा खालामनो हानांगौ बाथ्राया जाहैबाय मा ओरैल'सो जेनेबा थांनाय समफोराव जों मोनबोबाय थादों प्रमद बर' सार दैदेननाय टिमफ्रा माखासे एक्स एनडिपिफ्रा बिथांमोनहा माने आरो प्रमद बर'जों लोगोसे बिथांमोननि माखासे दैदेनगिरिफ्रा हम मिनिस्टारखौ लोगो हमबाय थादों सेन्ट्रेलनि मिनिस्टारफोरखौ लोगो हमबाय थादों आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारखौ लोगो हमबाय थादों जे थाबैनो माने रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोयो आरो बेजों लोगोसे जायफोर केडारफोर हाइनियास नन हाइनियास जायफोर केसफोर दङ स' बैफोर थानायफोरखौबो माने हाइनियासफोरखौ नन हाइनियासआव लाबोनानै आरो बिनिफ्राय बिसोरखौ बेल होनानै गनाय दा बे बाथ्राखौ सिगांनि सरकारा बुंबाय थादोंमोन नाथाय बिदि बुंबोसेयावबो आरो मावसेयावबो गोबां माखासे एलिगेसननि गेजेरजोंहाय प्रमद सारा मावबोआखै इउपिपिएल गभर्नमेन्टआ मावबोआखै होननानै एनडिपि ब्रादारफोरनि गेजेरावबो दिनै गावसा गावसि जालायबाय एक्स एनडिपिफ्रा दिनै वेलफेयार मोनसे जाबाय एक्स एनडिपि फराम जाबाय आरो नै दा माबा माबि गोदान गोदान नुलायलांबायसो आङो दा बेफोर माखासे बिजानुफ्रा हाबनो नाङामोन आरोखि खारन एनडिपिफ्रा मोनसे खौसेथियाव थानांगौमोन अब्ला बिथांमोननि सायावहाय सरकाराबो माने बिसास थागौमोन सरकाराबो फोथायगौमोन दा सरकारा माने गेलेनो मोजां मोनबाय थारमाने सेन्ट्रेलानो जा स्टेटआनो जा खारन खौसेथि गैयैखौ माने दिनै एक्स एनडिपि खायसे माखासे दैदेनगिरिफ्रानो दिन्थिना लानाय जाबाय जायनि फलाव सरकारा बोलो मोननो जानांगौ दा बे एखे बाथ्रा अब्ला कुइसना नैबे सिखारसिना थांनाय समावदि बिगाब रायबोबाय होनबोबाय हेन होनबोबाय प्रमद सारखौ अब्ला दिनैनि तारिखाव हाग्रामा सारखौ मा बुंगोन आंथ' गाज्रि बुंनाय नङा मानो बुंनाय नङा होनना बुंदोंबा हाग्रामा सारा थार खोथाखौनो बुंदों ल' एन्ड अर्डारा गैया
बिटिसिआव बोरै थानांगौ जाखो थाया बे हिसाबै जेनेबा दा हाग्रामा सारा सोरखौ थुनांगोन हम मिनिस्टारखौ थुहैनांगोन नङा होमबा नोङो जेनेबा नोङो नरेन्द्र मदिखौबो लोगो हमनांगोन अमित शाहफोरखौ लोगो हमनांगोन बिनि गेजेराव माखासे दंबावो नामा केसफोरनि सायाव जायफोर दायथ' बिबान गोनां बिथांमोनखौ लोगो हमनांगोन चिफ मिनिस्टार माने हेमन्त बिश्व शर्मा सारखौ लोगो हमहैनांगोन आरो बेजों लोगोसे माखासे गोबां बाथ्राफोरखौ माने लोगो हमनांगोन दा आं मिन्थिबाय थादों सिगां समावबो जुदि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय लिखित भाबै हाइकर्टफोरखौ लिरनानै हरोब्लानो बै केसा माखासे नर्मेलाव फैयो होननाय बाथ्राखौ आं सिगाङावहाय माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन आरोखि अब्ला दिनैनि तारिखाव जायफोर हाग्रामा सारनि सायाव बिसास लानानै जेनेबा सारखौ रन्जन सारखौ बख'गोन होननानै गोबां माने एक्स एनडिपिफ्रा दिनै भट होबोबाय आरो माने बिपिएफखौ सरकाराव लाबोनांगौ होननानै लाबोबाय मोजांनि बाथ्रा वेल एन्ड गुड लाबोबायानो खिन्थु दिनैसिम प्रेसार होगोन ना होआखै आरो दिनैसिम सरकार दानि उनावहाय जे नाब्ला सारनि सायाव माने होनांगौनि खाथिरावहाय खेबबेसे लोगो हमहैखो हेमन्त बिश्व शर्मा सारखौ बा जायनि थ्रुयै खामानि मावोबा माने होनो हायो बेनि सायाव सोरखौ खेबसे लोगो हमहैखो दानि रुलिं गभर्नमेन्टआ पिटिसिना बे मोनसे कुइसन सिखारबाय नङा होमबा दा बेखौ माने सोर मावगोन सोर लिड खालामगोन बेबो मोनसे कुइसन सिखारबाय दा जेखियानो जायाथों मानो सिगां समाव इउपिपिएलखौ रायबोनाय प्रमद बर'खौ सोंखारिबोनाय फेरेंगा सानखौ सोंखारिबोनाय बे गासैबो पलिटिक्स गासैबो खारन मिथिगोन ना मिथिया माखासे दैदेनगिरिफ्रा आंनाव बे मोनसे कुइसन सिखारदों मानोना बे गासैबो पलिटिक्स रन्जन दैमारिखौ हगारनो हानायनि पावारा बिटिसिआव गैया बै समाव प्रमद बर' सार दंमोनब्लाबो गैया आरो दानि सार दंबाबो दानि बिटिसिआवबो गैया खिन्थु बिथांमोना मोनसेल'नो जोङो चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनानै हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै आरो बेनि गेजेराव माखासे आइबिफोरनि मानसिफोरखौ लोगो हमनानै एनआइए माने आरो एनआइएफोरनि माखासे जायफोरनाखि चिफफोर दङ बेफोरखौ लोगो हमनानै माखासे डिसकासन खालामनायनि गेजेरजोंहाय बिथांमोननि केसखौ माब्रैबा लाबोनो हायो दिनैसिम आं मोनथिनायाव रन्जन दैमारि सारनि जामिननि गोबां खारगासिनो दं बेल खिन्थु दिनैसिमबो मोनफुङाखै आरो माब्ला मोनफुंगोन दाना रन्जन दैमारिया गमारगोन ना बेखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बखमारगोन ना बे मोनसे कुइसन सिखारो खिन्थु आं मोनथिबाय सिगां समाव आङो डक्टर अनजालि दैमारि मेमा होननाय बायदिब्ला टिआर सारा दिनैसिमबो दुखुआव गैया बे दिनैसिमबो स्ट्रेंआव दं बिथाङा होनदों नै मोनसे बाथ्रा जे सोरबा मावनाय आरो सोरबा जानाय बिदिया थाखायो आरो बेफोरबायदि हिस्टरियाव दङ होननानै दा बाथ्राया जाहैबाय मा जोङो माने जोंनि बर'फोरखौ आं जेब्लायबो आङो इउनिटि जानो लुगैदों अब्लासोना जों खौसेयै जों बाथ्रा बुंबाय थायोब्ला बिटिसिनि रुलिं गभर्नमेन्टआबो होनबाय थादो ओरै माखासे अपोजिसनफ्राबो बुंबाय थादो एक्स एनडिपिफ्राबो बुंबाय थादो अब्ला जों जुथायै जुदि जों खौसेयै जुदि जों बाथ्रा बुंलायबाय थायोबा जोङो माखासे धरना खाजि खुसिफोरखौ जों दा लानो हागोन ना हाया कुइसना बे दा आंना टिआर नाब्ला सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनाय माखासे एनडिपि ब्रादारमोनखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नाय आरो माखासे एनडिपिफोरनि केसफोरखौ फोजोबनाय जायफोर गनानै दङ न'आव दा बिथांमोनाबो दिनै बेस्राफोर सानफ्रोमबो मान्थलि थांबाय थानांगौ मान्थलि थाङै कर्टआव हाजिरा जाहैबाय थानांगौ फैसा गारहैबाय थानांगौ सोरबा नागालेण्डनो सोरबा अरुणाचलावनो सोरबा ओरै शिलंआवनो सोरबा बाबा वेस्ट बेंगल सोरबा सिक्किम बिराद साननो गोनां बाथ्रा दा बेफोरखौ फोजोबनानै होनांगौनि बाथ्रा दानि सरकाराव दायथ' दं होननानै आं सानो आरोखि जोंनि काउन्सिलाव सोर सरकार सालाया मानो बिथांमोननि दायथ' दङ जायखि सरकार फैया मानो खारन बै बिथांमोना बा बै गेदेरमा बिर जोहोलाव बिथांमोना दिनै हारिनि थाखायनो नांदों आरो हारिनि थाखायनो बिथांमोना दिनै आखायाव हाथियार हमनानै गावनि न' बां जिउ सानालासिनो थांदों नाथाय दिनै बिथांमोननि थांनायनि गेजेरजोंसो बा बिथांमोननि नांनायनि जुनै दिनै जोंहा बिएसए मोनबाय बिटिसि मोनबाय बिटिआर मोनबाय थेवबो दिनैसिमबो जुदि मोनसिनानै आरो सासन खालामनो मोननाय माखासे सरकारनि जुदि मानसिफ्रा जुदि बिथांमोननि केसखौ फोजोबनानै होनायनि माखासे पलिसिफोरखौ लायाब्ला
बा बिथांमोननो माने मान्थलि थांबाय थानाय बैफोर माखासे माने फैसाफोरखौ जुदि सरकारनिफ्राय एसेबाबो बाजेट खालामनानै हरनायनि बेबस्था खालामाबालानो बिथांमोना सोरबा हा फाननानै थांबाय थानांगौ सोरबा मोसौ मोसा फानजोबनांबाय हा हु बन्दक जाजोब्बाय बारि बागान फानजोबनानै दिनैसिम बिथांमोना केस सालायबाय थानांगौ जाना फैबाय स' बेफोरखौ सोर नायगोन दाना इभेन दिनै नुनोसो नागिरदों कि बिथांमोना इन्डिबि नङा होननानै बुंनो नागिरनाय बायदिसो माखासे सिस्टेमावसो नुलायलांबाय बेनिखायनो बिराद दुखु मोनो आं रावखौबो सोंखारनो हाया बेनिखायनो आं भिडिअ'आव ओंखायनो आङो खुनु जानला मोनला आं सोंखारनो हाया मानोना गोबां माखासे फारथायग'फोर थायो दिनै नुयो सोरखौबा प्रमद बर' सारखौ गोबां रायनाय हाग्रामा सारखौ गोबां रायनाय हारे आं सोर प्रमद बर'खौ रायनाय आं सोर आङो हाग्रामा सारखौ रायनो दा आं आंनि लेभेलाव थानांगोनथ' आं आंनि सिमायाव थानांगोनथ' आं आंनि सिमायाव थानानै आंनि लेभेलाव थानानै आं बुंनांगोनथ' बा आंबो प्रेक्टिकेलि माखासे बुस्थुखौ मावनो हानाय जानांगोनथ' दा बेनिखायनो रिकुवेस्टआ बेल'नो दा सरकाराव दङ हिसाबै हाग्रामा सारा होननाय जेरैबायदि होन्दों थाबैनो माने डिसकासन खालामनानै प्रेसार होनानै एप्रच खालामनानै जेन' बेफोरखौ जियानाबा सारजों लोगोसे गासैबो इन्डिबि बिथांमोनखौ माने जेलनिफ्राय बख'नायनि खामानिखौ लागोरो आरो बिथांमोनखौबो उदां अख्राङाव फैनानै समाजखौ सिबिनो समाजजों थाफानानै खामानि मावनो सुजुग सुबिदाखौ होयो आं बेखिनिखौ खुथारि खावलायबाय आरो जायखिजाया राहायै जों जायखि पार्टिनि दैदेनगिरि जाथों मानो आरो जाय एक्स एनडिबि ब्रादारमोनहा सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ सोरबा बिजेपि थाया मानो नोंथांमोनहा नोंथांमोननि माखासे फकासखौ जेब्लायबो नोजोराव लाखिनांगोन आरो नोंथांमोननि डिटारमिनेसना मामोन बेखौ नोंथांमोनहा नोंथांमोनहा बै डिटारमिनेसनसिम सौहैनो थाखाय नोंथांमोना जेब्लायबो ओरै जानो मोननाय नङा खौसे थानांगोन नोंथांमोना जायखि संगठनाव एबा जायखि दल हान्जायाव थाया मानो आंनिफ्राय गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय